हेलो फ्रेंड्स बरायबाय बडाइजब इनफो यूट्यूब चेनेलाव गोजोन फुंबिलि आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा गोबां कमेन्ट्स जे आदा फिल्मफेसननि राङा माब्ला एकाउन्टाव हाबगोन एबा सेल्फ हेल्प ग्रुपआव माब्ला रांखौहाय सोनाय जागोन। दा बेनिफ्राय रियेल आपडेटखौ लाना फैदों नोंथांमोननि आसामनिबो स्किम बेनो जाबाय MMUA स्किमाव रां मोननो एकाउन्टआ माबादि एक्टिभ थानांगौ। दा बेनिफ्राय सोर सरकार दायोबा रांखौ मोनगोन आरो मोना बेनि सायाव आपडेट लाबोदों। दा बेखायनो भिडिअखौ गोबाव खालामा जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों डिसकास खालामगोन इनफरमेसन नोंथांमोननो लाना फैदों जे जायफ्रा बेनिफिसियारि एबा राङारि अनसुंथाइ मोनग्राफोर भिडिअखौ हानायसेबां नायलांबाय था लाइक खालाम कमेन्ट्स खालाम आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम जेब्लायबो सरकारि आसनि लन स्किमनि सायाव आरो साख्रिनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन। स' बिदिबा जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव पिएम किसानाव मानोना पिएम किसानखौहाय लन्च खालामदों सोरजिदों गभर्नमेन्टआ दानि गभर्नमेन्ट सोलिबाय थानाया हमना ला बिजेपि सरकारा। दा बेखायनो दाखालि सोनाय 16 किस्तिखौहाय नोंथांमोना मोनदोंमोन 28 फेब्रुवारियाव। अब्ला दानि मोननो गोनां 17 किस्तिखौ मोनमारगोन ना मोनमारा आरो मोनोबा माब्ला मोनगोन बोरै मोनगोन बेनि सायावनो आपडेट लाना फैदों। दा नायदो रां सोनाय एप्रिलनिफ्राय जुलाइनि गेजेराव खनसे एकाउन्टाव सोयो अब्ला दायो मे सोलिगासिनो दङ अब्लाथाय जुलाइनि गेजेराव नोंथांमोननि एकाउन्टाव हाबगोन 19 किस्तिया। दा मोनसे बाथ्रा दायो लकसभा इलेक्सन जागासिनो दङ अके इलेक्सन जागासिनो दङ 4 जुनावहाय फाइनाल रिजाल्ट मोनगोन सरकार दानाय आरो दायो जुदि सरकारा दाफिनोबा नोंथांमोननि नैबे पिएम किसाना थाफिनगोन जुदि दायाबा बे स्किमा थानाय नङा अब्ला थायाबा रांखौहाय मोननाय नङा। दा बाथ्रा जाबाय गोरलै बाथ्रायाव जुदि सरकारा दाफिनोबा पिएम किसान स्किमा थागोन 19 किस्तिया मोनगोन आरो जुदि थायाबा रांखौहाय मोननाय नङा सिम्पल बाथ्रा। दा मोनोबा नोंथांमोना जुलाइनि गेजेराव नोंथांमोननि एकाउन्टाव राङा हाबगोन। दा 17 किस्तिखौ नोंथांमोननि एकाउन्टाव सोनाय जागोन। दा बेखायनो नोंथांमोना बे रांखौ मोननोबा मा खालामनांगोन नोंथांमोना मिथिखागौ 2000 मोनगोन बोसोरावहाय 6000 मोननाय जायो आरो दा नोंथांमोना दा बारायगोन बाराया बुंनो हाया बाथ्रा जाबाय सरकार दायोबासो नोंथांमोना बे 4 जुननि उनावसो खबरखौ मोनसिगोन जुलाइयाव राङा हाबनायनि चान्सआ दं होननानै। स' बेखायनो नेथ'दो आरो बे रांखौ मोननोबा नोंथांमोना जेब्लायबो मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला एकाउन्टआ एक्टिभ थानांगोन आधार लिंक जानांगोन आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक जाथारनांगोन आरो KYC एक्टिभ थानांगोन। नोंथांमोना गोबां अपसन मोनो नैबाव KYC दङ बेनिफ्राय नोंथांमोननि स्टेटास दङ नायनो हागोन नोंनि प्रफाइला मा जाना दङ बेनिफ्राय नोंथांमोना कारेक्सनबो खालामना लानो हागोन जुदि नामफ्रा गोरोन्थि जादोंबा बेनिफ्राय बेनिफिसियारि नाम नायनो हागोन। माने बेयाव गोबां एभेलेबल अपसन दङ पिएम किसाननि आन्डाराव नोंथांमोना पर्टेलाव नायनो हागोन नोंथांमोननि मबाइलाव एबा CSC सेन्टाराव नोंथांमोना चेक खालामनो हागोन। दा बेखायनो गोरलै बाथ्राया बेनो 4 जुननि उनाव खबरखौ मोनसिगोन नोंथांमोननि 17 किस्तिखौहाय। बेनिफ्राय फैबाय स्टेट लेभेलाव नोंथांमोननि NSCP एबा पेन्सन स्किम जुदि मोनोमोनब्ला जुदि गेजेराव थाबथादोंबा नोंथांमोना आधार लिंक खालामनांगोन नोंथांमोननि एकाउन्टजों लिंक खालामनांगोन। दायो सोलिगासिनो दङ ब्लक अफिसाव नोंथांमोना खबर लाबानो जाबाय NSCP ब्रान्चआव थांनानै नोंथांमोननि एकाउन्टखौ लिंक खालामना ला बोराय पेन्सन बुरि पेन्सन मोनग्राफ्राबो नोंथांमोना जुलाइ दाननि नोंथांमोना जायखिजाया दाननि 10 अक्ट'आव सोनाय जायो बेखायनो नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय पेन्सन स्किमाव। स' बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआव दा SSG नोंथांमोननि 10,000 मोननो गोनां किस्ति माब्ला मोनगोन दा नोंथांमोना फर्म साबमिट खालामखाबाय। दा बेखौ बुंदों CMआहाय 15 आगस्तनि सिगां एकाउन्टाव सोगोन होनना बुंदों बेखायनो जुलाइ आगस्तनि गेजेरावनो चान्सआ दङ। दा 4 जुन जायाबा रावबो गभर्नमेन्टआ स्किमनि राङारि अनसुंथाइखौ सोनाय जाया मानोना दायो MCC मडेल कड अफ कन्डाक्टआ सोलिगासिनो दं गासैयावबो आसाम स्टेटआवबो बेनिफ्राय नोंथांमोना नैबे हमना ला MMUA स्किमखौबो नोंथांमोना 15 आगस्तनि सिगां मोनगोन होननानै CMआ फोसावखाबाय। दा बेखायनो जायफ्रा ग्रुपनि मेम्बार्सफोर नोंथांमोनाबो एकाउन्टआ एक्टिभ थानांगोन जुदि एक्टिभ गैयाबा राङा हाबनाय नङा मानोना अनलाइनसो फैसाखौ सोहरो नालाय बेखायनो आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों जेब्लायबो लिंक खालामना ला जायफ्रा माने सरकारनि नोंथांमोना राङारि अनसुंथाइ मोनो जेरैहाय न' किस्ति एबा नोंथांमोननि हमना ला गुबुन गुबुन पेन्सन बा राङारि अनसुंथाइ पिएम किसान अरुणोदय गासैबो लिंक थाथारनांगोन होमबासो दानि जुगाव रांखौहाय सोनाय जायो। दा बेनोसोमोन नोंथांमोना मिथिबाय पिएम किसाननि आपडेटआ गभर्नमेन्ट थायोबा नोंथांमोना बे स्किमनि रांखौ मोनगोन आरो थायाबा बे रांखौहाय नोंथांमोना मोननाय नङा।